जेनेरेसना जुदि मारैबा खर'आव बिग्रायखांनाय फैब्लाय बे सिटुवेसनखौ सोरबा हमथानो हागोन। निसिमा दख'रा अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ चिरां जिल्लानि खयला मयला ओनसोलनि थाइस'बिल दावहारु दालांनि साखाथियाव थानाय मुंख्लं खाम्फाखौ दिनै फोसाबस्रांनाय हाबाफारि लायो। मुंख्लं खाम्फा फोसाबस्रांनायजों लोगोसे निसिमा हालामनिफ्राय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव दावहा नांनानै इं 1989 मायथाइयाव मुंख्लं जानायनि सोमोन्दै गोथौयै सावरायनाय जायो होन्ना मिथिहोनायजों लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि बिबानगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। आচ্ছা, गिबि गिबियावनो नुजाफैनो हानाय साफ्रोमबो मिडिया बा इउटुबार बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा आरो लोगोसे आंनि मावथि हान्जाखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फंनैसोल' बुंलांनो सानबाय। मा उद्देश्य लानानै नोंथांमोना दिनैनि जिथु प्रग्राम बा हाबाफारिखौ लानाय जादों? उद्देश्यआथ' हारिनि थाखायनो जों लानाय जादों। थांनाय 1989 मायथाइनि 21 एप्रिलाव बे जायगायावनो दावहा नांनानै माखासे बिर जोहोलावफ्रा थैलांदों। दा बे बिर जोहोलाव थैलांनायनि मार्टियार्स स्टाम्पखौ जोङो गायसननो हादोंमोन। बे गायसननायनि बेलायाव बेखौ एसे आलाय सिदा, एसे अजतन जोथोन लानो हायि बादि जोङो जोंनि नोजोरावनो नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो दा जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय बेखौ साफ्रोमनिबो मतामत लालायनानै गोसो गुदुङैनो जों दिनै बे हाग्राखौ एवस्रांदों आरो इयुनाव बे फैबाय थानाय आसाम मालानि लामाया जोंनि बे मार्टियार्स स्टाम्पनि गुदिजोंनो लाबोदों। दा बेखौ जोङो सेफटिं खालामनांगौनि पजिसन सफैबाय एबा बेखौ जोङो रायलायलायनायनि गेजेरजों सेफटिं खालामनाय जायो नायबले एसे माबा मोनसे मोजाङाव फोसाबनानै दोननो हायो। हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बिथांमोनखौ जाहाथे जोंबो मोजाङै मोजां सिबिलांनो हायो आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनफ्रा गावबागाव जायगानि मार्टियार्स बिथांमोनखौ मान सनमान होनानै हारिनि अलखदखौ जाहाथे रैखा खालामनो हायो, बेखौबो आङो दिनैनि गेजेरावनो आं खावलायहरबाय बा बुंहरनाय जाबाय। लोगोसे बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय जे जिउ बावलांदों, बे मानि थाखाय जिउ बावलांदों, बेखौ जोङो साफ्रोमबो बर' हारियानो मोनथिजोबो। दा बिथांमोनखौ जे मान होनो रोङाखै, बे मोनसे जोंनि दुखुनि गोनां बाथ्रा एबा जोंनि अबहेलानि बाथ्रा। बेखौ जोंनो जों बुंनानै लानांगोन। बेनिखायनो मोनफ्रोमबो जायगायावनो, मोनफ्रोमबो जिल्लायावनो जाहाथे बयबो हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मानसिफोरखौ जाहाथे जोङो सिबिलांबाय थानो हायो आरो बर' हारिखौ इउनाइटआव लाबोनो हायो, बेखौ मिजिं थिनानै जों दिनैनि प्रग्रामखौ लानाय जादों। बै समावहाय बिथां दावहारुमोनहा बोरैहाय मुंख्लं जायामोन, बोरैहाय जिउ गोमानो गोनां जायामोन? बे समाव 1989नि 21 एप्रिलाव जि सिटुवेसन जादों, जोंनि बे जायगायाव सिआरपिफोरजों जि धरननि दावहा नांनांगौमोन, बे रोखोमनि सा सुबिदा मोनैयाव जोंनि बे माखासे जोहोलावफोर बेवहाय डाइरेक्टनो सयजना स्पट डेड बेवहाय आरो गुबुना दाब दाब जायगायाव जालांदों। जोंनि निसिमा बासि हिसाबै दा बिथांमोना दावहा नाङैनो गावनि जिउखौ बावलांदों बर' हारिनि थाखाय। बिथांमोननि मुङा मा मा? बिथांमोननि मुंखौ आङो फारिनो बुंलांगोन। मुंख्लं रेन्जेन बसुमतारी, कामेश नार्जारी, जिस्केल बसुमतारी, मुंख्लं दाबाराम नार्जारी आरो मार्टिन मुसाहारि आरो थेफ्रा सुमफ्राम हारि, बिथांमोना दावहा नाङैनो जिउखौ बावलांदों। जिथु बै समावहाय जिथु बर'नि आन्दलनाव निसिमा बासि हिसाबै नोंथांमोनहा माबायदि बाहागो लाबोदोंमोन, माबायदि दावहा नांबोदों? बे समावथ' मा होननानै बुंबावनो, जाय जेरै मोनो एरैनो माने हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै बयबो गोसो गुदुङैनो बारसोमदोंमोन। नाथाय जेबो राहा लामा मोनैयाव जोङो समय बिसेस माने बुग्लिलांजादों बा रेप खालाम जालांदों आरो खायसेबा माने बुथार जालांदों। बेबायदि आला सिदा हिसाबैनो जोङो। दावहाखौ माबा दावहायाव बारसोमबोबाय थानांदों एबा बेबादिनो जोङो मेनटेन खालामबोबाय थानांदोंमोन आरो। जिथु नोंथांमोननि दावहा बा बै समनि दावहाया जाहैबाय रायजो सोरजिनायनिमोन। रायजो दिनैहाय खिन्थु दासिमबो बर'नि जिथु रायजो सोरजिनाय बे जाफुङाखै। रायजोखौ सोरजिनो थाखाय दिनैहाय बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै माबायदि खामानि मावनांगौ? दा बेखौनो जों खावलायदों, बेखौनो जोङो साफ्रोमबो बर' हारिखौ खावलायदों। जोङो फंसे खोथाखौ आं बुंदोंमोन, देहाया बोरायलांबाय नाथाय गोसोआ बोरायाखै होननाय रावा बावनो फैदों। माबोरै होननानै बुङोब्ला माने जि जांख्रिथाय बा दावहा नांनानै जि जांख्रिथायनि जि एसे फिथाइ मोनदों बेजों दासिमबो जोङो सन्थुस्थ' नङा। बिनि थाखायनो दा नांगौ रोखोमनि मोननांगौखिनि बर' हारिनि बे हारिनि मोनथायखौ मोनबोजोबब्लासो जोङो सान्थि जागोन होननानै जों सानदों आरो। बयबो चिरां डिस्ट्रिक्टनि मिडियाखौ आं एक्स भलन्टियार फर्सनि जानानै गिबि गिबियावनो बिग्रायारि साबायखर बावगोरबाय। जोबोद गोजोनदों नोंथांनि बे कुइसनाव। दिनै एक्स भलन्टियार फर्सआ 30-35 बोसोर उन्दुनानै मानो सिखारफिननांगौ जाखो, बे उपलब्धिखौ दिनै गासिबो बर' जाथिया हारि हिमजियै माने क्रिमि क्रिमि मोनदांजोब्बाय जे बर'फ्रा खेबथाम एकर्ड खालामनायनि उनावबो दिनै बेसेबां क्रिटिकेल पर्यायाव जाथिया माने जोबस्रांफिनलांनो नागिरदों। दा बे जिनिसखौ जों बिराद गाज्रि धरननि नोजोर होबोनांबाय आरो जों स्टाडि खालामनानै नुबाय जे बर'आ थारमाने आल्टिमेटलि जोंनि बर'नाव जे माने गावस्रानाय पलिसि, बे गावस्रानाय पलिसिखौ सभिनिस्टफ्रा ओरैबायदि गाज्रि पलिसिजों लांबाय, माने टुडे टुमर' डे आफ्टार टुमर' माने जाथिखौ जोंखौ माने फोजोबस्रांहैनो आरोखि जाथिखौ। जायनि थाखाय जोंनि दा जों सुथुर होनोबा जोंनाव जि माने टेरेबल पलिटिक्स स्टार्ट जाबाय, डाइभारसिटि जि आराम्भ खालामबाय, थारमाने जों बर'खौ थारमाने खुनु दिन आरो जों खौसे खालामफिननो हानायनि माने लामाखौनो दोनाखिसै आरोखि। माखासेखौ फैसाजों बोथ्रोदबाय, माखासेखौ सोरजोंबा नैबे सेंग्रासाफोरखौ ड्राग्स जाहोनानै नस्थ' खालामबाय। दिनै माने नानान्था दल संगठन हिसाब गैयि जाबाय, इनडाइरेक्टलि माने बिसोरनि फुसिङा गाज्रि गाज्रि जाबाय, जाहाथे बर' जाथिया खुनुदिन जाहाथे खौसे जानो हाया। जोंखौ माखासे धोरोमजों बोखावनानै होबाय, पलिटिक्सजों स्रा स्रा बोखावबाय। दिनै स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरखौबो स्रा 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 बोखावना होनायनि बिसोर पलिसि लादों आरोखि। दा बेफोर जिनिसखौ नुनानै जोङो दा भलन्टियारफ्रा दहाय जोंना चिरांनि आफादगिरिया जेरै बुंदों माबाना निसिमानिया बिथाङा होनदों जों बोरायाखै होननानै, नाथाय जोङो जोंनि बर'नि जे अलखद, बे अलखदखौ नुनानैसो जों माने बैसो जानो बाबाय आरोखि, जोंनि जाथिनि इसुखौ नुफिननानै आरोखि। दा जों ओरैबायदि स्रां स्रां नुबाय जे बर'आ 10 बोसोरनि उनाव माने जोबस्रांलांनायनि बिदि लामायाव दं आरोखि। ओरैबायदि गाज्रि राजनिति सोबाय माने जोंनाव, माने जों दा सिखारफिननो हानांगौआ बिराद क्रिटिकेल आरोखि। दा बेनि बेलायाव नोंथांमोना सोलिफु सरकारखौ माबायदि खावलायनो सानो? दा जों सोलिफु सरकारनि सायाव जोङो माने पलिटिक्सआ जेखि पलिटिक्स खालामा, जुदि जाथिया हा फिक्स मोनसे बाउन्डारिनि सिङाव थानायमोनब्ला बा जोंहा पार्मानेन्ट माने सलुसन खामोनब्ला, स्टेट खामोनब्ला, बेहाय नों माने ए टु जेड वर्स गोलैयो ना बिराद सुपार फास्ट सुपार माने सुन्दर स्टानिं एलिगेन्ट इलेक्सन गेलेयो ना मायो, जोंहा बाहाय बुंनांगौ खोथा गैयामोन आरोखि। खिन्थु जोङो दिनै सिकुर्ड नङा जाथिया, जों जाथिया सिकुर्ड नङा जोंनि कालसारखौ लानानै। जों दिनै 8 सिडुलाव मोनलायनाया जों दिसपुराव दिनै रायखांजायोसो, माने बर'खौ माने माबा होफाबाय, अफिसियेल लेंगुवेज होफानाय जादों मा जादों होननानै बिदि डिक्लेयार खालामजालाबायो। बेथ' लासिं सिं खोथा। जों नेसनेलाव जों मोनखानाय 8 सिडुलाव जों बे लेंगुवेजखौनो जों दिनै इन्जय खालामनो बावनानै थायो बर'फ्रा। बेहाय जोंनि मा भुल जादों, जोंनि एवारनेसनि एसे खम जादों आरोखि। दा सोलिफुनाय सरखारनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। जों बिसोरखौ बेखौल' खावलायगोन जे जेखि पलिटिक्स गेलेया गेले, खिन्थु जाथिखौ फिक्सेसन मोनसे खालामग्रोनांगौमोन आरोखि। फिक्स खालामखांनायनि हायाव उनाव बाउन्डारिखौ फिक्स खालामनांगौमोन, जाथिनि जोंहा आब्रुथिखौ आरोखि, टटेलि जोंनि आइडेल जिथु कालसार थालसार फारसेनिफ्राय एभ्रिथिं एडुकेसनखौ लाफानानै जोंनि माने जोंहा बे बर' जाथिया मा माखौ लानानै जों गेदेमा होननानै जोंखौ जों सिनायथि होनो नागिरो आरोखि। बेफोर जिनिसखौ, बेफोर आब्रुथिखौ सेफगार्ड होनानै जेखि पलिटिक्स गेलेया जों गेले आरोखि, खिन्थु जाथि फोजोबस्रांनायनि पलिटिक्सआव हले जों खावलायगोन आरोखि, जाहाथे बे जिनिसा फैनाङा। जों नुबाय थादों माखासे दल संगठनफोरा बा माखासे आफादफोरा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय जिथु सोमावसारनाय बेखौ जागायबाय, नाथाय भारत सरकार, आसाम सरकार। बा माखासे सरखारनि सुबुंफोरा बिथांमोनखौ हमथा हमथा खालामनायखौ जों नुनो मोन्दों। मालाबा पारमिसन होआ, मालाबा प्रग्राम लायोबा केन्सेल खालामो, मालाबा बिथांमोननि सायावहाय फुल पलिसि खालामनानै खालामनो होआ। बे मानि थाखाय जाबाय थादों आरो बेनि सायाव मा बुंगोन? दा बिसेस करि जोङो दा जेखौ नुगासिनो दं, बर'फ्रा जोंनि नुनायाव ओरैबायदि जों नुबाय, नेसनेल पलिटिक्सखौ नोजोर होयोब्ला नेसनेल सेन्ट्रेलाव माबायदि खालामनो नागिरदों। दिनै इउनिफर्म सिभिल कड लाबोनायनि खोथा बुंदों। दिनै इण्डियानि कनस्टिटिउसनखौ बिसोरो अनेक आर्टिकेलखौ दिनै खालामनानै मावगासिनो दं, अनेक आर्टिकेल चेन्ज खालामनो नागिरदों। जों खोनाबावदोंसो, थारमाने बिसोर इण्डियान कनस्टिटिउसनखौनो सोलायनानै सास्त्रजों सोलिनो नागिरनाय बायदि जों माने खोनादों आरोखि। दिनै बनसुआ दाख्लै आन्दलन खालामनो थांबाय, बिसोरखौ पारमिसन होआखिसै। खिन्थु डेम'क्रेसि कान्ट्रियावथ' जोंहा डेम'क्रेसि भाबै जोंनि गांनाय उखैनायखौ बुंनो थाखाय जोंहाथ' राइट्स दंमोन। जोंखौथ' बेखिनि खालामनो बा जोंखौ प्रदर्शन खालामनोथ' जोंनो पारमिसन होथारनांगौ। बेथ' खुनु पধ্যे बे माने गणतन्त्र देशआव बे जिनिसा, डेम'क्रेसि देशआव बे जिनिसा खुनु दिन नङा आरोखि। जोंनाथ' राजतन्त्र नङाथ'। जोङो 1947आव जों डेम'क्रेसि, जों उदां जादों। जोंनि मोनथायफोरखौ जोंहा बुंनो थाखाय जोंहा इण्डियान कनस्टिटिउसनाव जोंनो बिदि फ्रिडमनो होखादों, फान्डामेन्टेल राइट्सखौ जों बिनो थाखाय। थ' दिनै जोंनि गांनाय उखैनायखौ जों बुंनो मोनाब्ला जों बेखौ डेम'क्रेसि होननानै मारै साननानै लागोन आरोखि। दा बे बिथिङाव जों सिन्था खालामदों, दा बेफोरबायदि राजनितिकनि थाखाय जोंनि दिनैनि माबाया दिनैसिमबो जोंनि बर'नि एकर्डआ दिनैसिमबो फुलफिल बा साफिसियेन्ट जाबोआखै आरो परबर्ति जे दा मुभमेन्ट खालामनो नागिरनायाव जों बिदि होबथा जादों। बेहायथ' बिराद गाज्रि, जेनेबा जोंनि जाथिखौ सोखावना होनायसो। दा डाइरेक्टलि बिसोर फैया, जोंनि मानसिखौनो बाहायनानै जोंनि मानसिजोंनो होबथा होनाय बेफोरबायदिया सोलिबाय थादों आरोखि। दा बेखौ जों नोजोर होनाया बेल', जों खावलायगोन बिनिफ्राय जे भलन्टियार फर्सआ गिबिसिन आन्दलन खालामनायाव जोंनो स्टार्ट खालामबोदों उपेन्द्रनाथनि दैदेननायाव। दा जोङो बिथांनि नामखौनो लानानै जों दिनै ओंखारफिनदों आरो दिनै बर'नि जेखि दल संगठन जाया, बिथांनि नामखौनो सिगाङाव दोननानै जों मावनो ओंखारबोयो। दा बिथांनि आइडिअल'जिखौनो होसोनानै बिनि इनकमप्लिट माखासे ड्रिमखौ आरोखि, इनकमप्लिट ड्रिमखौ जोङो मावफुंफिननो होननानै, जिहेथु मोनसे समाव जोङो बन्डेडमोन, जोङो समायखिरा लाबोदोंमोन जे बर' जाथिखौ जों गमामायैनो जोंनि रायजोबो दागोन, जोंनि बाउन्डारिबो जों फिक्स खालामगोन होननानै। बिनि थाखायनो जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनायाव जों जेखि खस्थ' मोना, जों बे खस्थ'खौ सहायनानै दिनैनि दुंहाव बारहावा बा जोंखौ गेब्लेहोनाय जे राजनिथिक दं, जों बिथांमोनखौबो खावलायनानै रायलाय रायलाय लास्ट टाइमनि थाखाय खेबसे बर' जाथिखौ जोङो खावलायनो नागिरदों जे डेम'क्रेसि भाबै जों जि मुभमेन्टखौ खालामनो नागिरदों, जोंखौ बांद्राय होबथानो नाङा। जोङो बन्द' सन्द' खालामनाय, बुग्लुं सुग्लुं लानानै, सिलाय थिलाय लानानै, गनद्राय गनसि लानानै जों बेबायदि खालामनो नागिराखै। जोङो जास्ट जों माने डेम'क्रेटिक भाबै जोङो प्रदर्शन खालामनो नागिरदों। जोंनि माने मोननांगौआ जों दासिमबो मोनाखै, जोंखौ फुलफिल खालामनानै हो। जोङो इन्डिजिनियास पिपोल अफ इण्डिया, बे हिसाबै जोंनि मोनथायखौ, फान्डामेन्टेल राइट्सखौ बा जोंनि ट्राइबेलनि जि मोनथाय दङ कनस्टिटिउसननि आन्डाराव, बेफोर मोनथायखौ जोंनो हो। जोंनो जे सिक्स सिडुलखौ जोंनो हगारखानानै होबाय, जोंनो सिक्स सिडुलखौ इन्जय खालामनो हो। बेफोरखौ जोंनो मानो होबथा होबथा खालामदों? दा बिनि थाखाय बिराद गुरै खावलायनाय आरोखि। दिनै नैबे जिनिसखौ जों नोजोर बोनानै नुनो मोनदों, बनसुआ दिनै बर' जाथिनि इसुखौ लानानै ओंखारबोनायाव दिनै पुलिस मिलिटारिनि बिदि प्रब्लेमखौ मोनबाय थायोब्ला, दिनै बनसु बलिते बर'आनो, आबसु बलिते बर'आनो, जेखि दल संगठन जाया बर'खौ लानानै जे, खिन्थु थांखिया बयनाबो बे मोनसेयानो, बर'खौ जों मारै गोख्रों खालामलांनो हानो। दा बनसुखौ जिबायदि अयथासार खालामनायखौ नुदों जों, गाबोन भलन्टियार फर्सआबो जों मालाबा प्रग्राम लानायाव जुदि जोंखौ बे बोराय बैसोआव जोंखौ गाबोन बुग्लुं सुग्लुं खालामोबा, जोंनि फिसाफ्रा, जोंनि फंबायफ्रा, जोंनि फिसौफ्रा, बिसिनि थैया उन्दुनानै थागोन नामा? गरम जानायनि मोनसे चान्स दं। दा गतिके जेनेरेसना जुदि मारैबा खर'आव बिग्रायखांनाय फैब्लाय हो, बे सिटुवेसनखौ सोरबा हमथानो हागोन? स' गतिके गभमेन्टआ जाहाथे जोंनो डेम'क्रेसि भाबै मुभमेन्ट खालामनो सुबिदा होयो, जों बेखौ खावलायगोन आरोखि।